सिखायमोनहा आलि गुगालायनाय गावदों थाबोलायनाय जों गारनो हाया गाज्रि रायज्लायफ्लांबाबो मोजां रायज्लायबाबो गावलायफ्लांबायबो। हेलौ मानगोना रायजो राजा लोगो नोंथांमोन दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा गान्दा बर'आ जेब्लानाखि बर' जाथिनि थाखाय रैखाथि होनो आखायाव हाथियार लानानै हाग्रायाव दंहैयोमोन अब्ला जोङो बर'जों बर' बे समाव गावलायदों होननानै गान्दा बर'मोनहा रोखा रोखा जोंनो बेरफ्रुसारनाय बुंदों। गान्दा बर'आ जाहैबाय NDBSनि आरो सासेया जाहैबाय NDBP ग्रुपनि बिथांमोननि गेजेराव गावलायनाय जादोंमोन आलि गुगालायनाय बे बाथ्राखौ जोंहा गान्दा बर'आ बुंदों। अब्ला रायजोफोर आंनि टपिकखौ आं गोलाव खालामाजासे जे गान्दा बर'नि जे NDBआव थांनाय आरो जाथिखौ रैखाथि हैनायाव माबायदि दुखु खस्थ' सहायनांदोंमोन माबायदि रैखाथि होफैदोंमोन आरो माबायदि गावलायदोंमोन स' नोंथांमोना स्क्रिनाव नायदो अब्ला आङो स्क्रिनाव होबाय। ओरैबायदि जादों बिसि सानैजोंनो बिसि सानैजों आलि गुलायलायनाय गावलायनाय मोनसे बै माबा बै समनि बे मोनसे थिफखायनि हाग्रा बारनानै मोनसे टार्निं दंना बे टार्निं मोनसे न'खराव जों ओंखाम जादोंमोन। नैबे बिथांमोनाथ' सानस्लाब हायियाव जोंखौ गावगोरदोंमोन गावनाया खिन्थु बे समाव जोंहाबो गावफिननाय जादों खिन्थु रेस्ट मोनाखै बे सुखिमोना थांनानै दं दाबो थांनानै दं बिथांमोना दा नै लोगो मोनलायबाय गावलायग्रा लोगो मोनलायबाय। सिखायमोनहा आलि गुगालायनाय गावदों थाबोलायनाय जों गारनो हाया गाज्रि रायज्लायफ्लांबाबो मोजां रायज्लायबाबो गावलायफ्लांबायबो खिन्थु जों बेखौ माबायाव जादों जिनिसा बे थिफखायाव आङो बे समाव आं थिफखायाव थाहैदोंमोन एक्सनाव जेनेबा रायजो राजाफोरनो खिन्थाहरनानै जाबाय जेनेबा जास्ट भुल बुजि खालामलायनायाव जाबाय। नैबे बिथाङाबो बायबो सासेनि जाथिनि नांनो थाखाय बेहाव बाय दैथायहरजाबाय माखासे लिडारफोरनि माबाजों खिन्थु बे समाव ओरैबायदि जादों बिसि सानैजोंनो बिसि सानैजों आलि गुलायलायनाय गावलायनाय मोनसे बै माबा बै समनि बे मोनसे थिफखायनि हाग्रा बारनानै मोनसे टार्निं दंना बे टार्निं मोनसे न'खराव जों ओंखाम जादोंमोन। नैबे बिथांमोनाथ' सानस्लाब हायियाव जोंखौ गावगोरदोंमोन गावनाया खिन्थु बे समाव जोंहाबो गावफिननाय जादों खिन्थु रेस्ट मोनाखै बे सुखिमोना थांनानै दं दाबो थांनानै दं बिथांमोना दा नै लोगो मोनलायबाय जोंहा गावलायग्रा लोगो मोनलायबाय। सिखायमोनहा आलि गुगालायनाय गावदों जों बासायदों नाथाय सैथोआ जेब्लायबो सैथो सुखिजों आंजों जों लोगो मोनफिनलायबाय। जोङो जोबोद गोजोननाय मोन्दों। नैबे जोंनि हेल दालां गोदो सरबांसा सिनेमा बेहाय मा गोसोजों हगारबावनो होननाय माबाखौ मेथाइखौ बे दालाङावनो खनलांदों। बै समावहाय दंफांनि दालांमोन नाथाय बे दिनै मा जालांखो बै समाव दंफांनि दालांमोन बे दिनैहाय हेल दालाङा दिनैहाय बेसेबां समायना रमायना जालांखो नाहर रायजोफोर। दिनैहाय आङो सुखि दुंग्राया हाजारखियानि जोङो गोदोहाय आफादाव सानैजोंनो थायोमोन बिराद दुखु सुखु जोङो सानैजोंनो खामानि मावनानै जाबोयोमोन। मोनसे समाव जोङो आफादाव इन्टारेस्टिं मोनसे समावहाय NDBSआव आं थांदों मोनसे समाव NDBPआव बे थांदों आरो जोङो सानैजोंनो दिनैहाय गोरोबलायफिननायनि थाखाय जोबोद मोजां मोनदों। बयबो जुदि जोंबायदि सुखे बा गावनि बिदा फंबाय गोरोबलायोबा जों बिराद गोजोननाय मोनगोन। बे समाव जोङो सुखेजों आंजों माने सुथुरनि लामाजों सुरलायलायदोंमोन। आं सुखेजों आंजों दिनै लोगो मोनलायफिनदों नैबे हेल दैमायाव हेल दालां बिस्वनाथ आगोलाव। बै समावहाय सुखेया धुब्रियाव सहैदोंमोन मोनसे खामानियावहाय आङो NDBSआवहाय आङो दंमोन खावसि बाजारावहाय जों भुल बुजायाव जोङो सुखेजों आंजों गावलायनायबो जादों। गोबां दुखुनि खोथा सिनायलायियाव जों बिदा फंबायजों बा बिसिगिजों बेबायदि जाफैबाय। दिनैहाय जोङो गोबां दुखु दाहानि गेजेरजोंबाबो जों नाजालायनायनि गेजेरजों हेल दालाङाव सुखे दुंग्राखौ लोगो मोनफिनबाय। बिराद धन्यबाद आरो सुखे दुंग्राया माब्लाबाबो आंखौ गारनो हाया आरो आङो सुखे दुंग्राखौ आं गारनो हाया। दिनै जोङो बे संसाराव जोङो जेसेबां जोंनि जिउआव थायो जेसेबां जोङो नाजालांबाय थागोन हेल्प होलायगोन संसार जालायगोन बिदिनो आलो गोजोनै जोङो मदद होलायबाय थागोन। आं बेखौ सुखे दुंग्राजों आंजों धन्यबाद होयो बे हेल दैमा सेराव। दिनै हेल दैमाया बेसेबांबा गिदिर देरनानै फैदों। बे समाव आङो बिराद गोजोननाय मोन्दों सुखे। ओमफ्राय नों मा सानो? आंनाथ' दा जोङो जेनेबा बै समाव जोङो NDBआथ' मोनथाम मोनब्रै जाबाय नालाय आदि फेक्सन गबिन्द फेक्सन संबिजिर फेक्सन
इसोरनि अननायाव बिथाङाबो सुखेयाबो आइथिआव थांबाय आंहाबो बै समाव आंहाबो थाथ'नांबाय जास्ट जाथि नांनायाव बयहाबो सिथिबाय बेबो मोनसे जाथि नांबोदों सोरबा गबिन्दआबो जाथि नांबोदों खिन्थु नैबे बेलायाव आं होनो सानो जोंनि रायजो राजाफोरखौ जोङो 34 इयार्स नांबोनायाव जाहाथे जों 34 इयार्स नांबाबो जानांगौ जों मैया दाख्लैबो इन्डिपि जानांगौ खिन्थु जोंबो लिस्टआव गोलैफादों दा बे जिनिसखौ दा नैबे जिनिसखौ आं रायलायनो सानो जोंनि नैबे सेलमारिनि हेल दालाङाव नैबे जोंनि आंनि सुखे 10 बोसोर 6 मास जानानै फैनाय बिथांखौ आङो दिनै लोगो हमदों लोगोआथ' हमबाय थाखाय जोंहा गोदोनिफ्रायनो जोङो ज' थाबोलायनाय जों गारनो हाया गाज्रि रायज्लायफ्लांबाबो मोजां रायज्लायबाबो गावलायफ्लांबायबो खिन्थु जों बेखौ माबायाव जादों जिनिसा बे थिपकायाव आङो बे समाव आं थिपकायाव थाहैदोंमोन एक्सनाव जेनेबा रायजो राजाफोरनो खिन्थाहरनानै जाबाय जेनेबा जास्ट भुल बुजि खालामलायनायाव जाबाय नैबे बिथाङाबो बायबो सासेनि जाथिनि नांनो थाखाय बेहाव बाय दैथायहरजाबाय माखासे लिडारफोरनि माबाजों खिन्थु बे समाव ओरैबायदि जादों बिसि सानैजोंनो बिसि सानैजों आलि गुलायलायनाय गावलायनाय मोनसे बै माबा बै समनि बे मोनसे थिपकाइनि हाग्रा बारनानै मोनसे टार्निं दंना बे टार्निं मोनसे न'खराव जों ओंखाम जादोंमोन नैबे बिथांमोनाथ' सानस्लाब हायियाव जोंखौ गावगोरदोंमोन गावनाया खिन्थु बे समाव जोंहाबो गावफिननाय जादों खिन्थु रेस्ट मोनाखै बे सुखेमोना थांनानै दं दाबो थांनानै दं बिथांमोना दा नै लोगो मोनलायबाय जोंहा गावलायग्रा लोगो मोनलायबाय सुखेमोनहा आलि गुगालायनाय गावदों जों बासायदों नाथाय सैथोआ जेब्लायबो सैथो सुखेजों आंजों जों लोगो मोनफिनलायबाय जाहाथे इयुनाव गान्दा दुंग्रा बायदि इयुननि गथ' जोलैफ्रा बेबायदि दाजालांथों जों दिनै खौसे जाबाय बयबो इन्दिबि बिदा फंबायमोनहा जों दिनै गावबागाव संसारखौ साननांसिगोन जों न'खर सालायलांसिगोन जेबो आलादा साननो नाङा जोङो दिनैहाय सानैजों लोगो मोनलायफिनबाय जों बेहायनो गोजोननाय लाथ'बाय आफारा आलदा मोनदों जों बिदियावनो बे समावनो जों गोजोननाय लाथ'बाय अखाबो हादों बारा गोबाव खालामबाय थानो हाला धन्यबाद सुखे जों अराय सम बेबायदिनो लोगो मोनलायबाय थादों हामबायसै बेखिनियावनो अब्ला मानगोनां रायजो राजा लोगो नोंथांमोना थारैनो खोनाखाबाय नुखाबाय नङा होनब्ला नोंथांमोना गान्दा बर'मोननि जे एनडिबिनि फुल हिस्ट'रिखौ नोंथांमोना बुजिनानै नोंथांमोना मा कमेन्ट खालामहरो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय अब्ला रायजोफोर आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक लोगोसे चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय